दंफां गुन्दै आरो नोंना दंफां हानाय सिगाङाव दंफां बायनायावहाय हानायमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो नै सोना दोननायमोन बोसोरनैसोआनो जाबाय ओमफ्राय बेखौ आङो दायो माहा हैनो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै बेफोरो बिबार बारदोंना बिराद मोजांनो नै ओमफ्राय आङो बेखौ होना होनायसै आरो गुदिफ्रावहाय होना होलाबायनोसै माने अखा हाबाय थादोंना गिसि गिसिनो ओमफ्राय एसे मोजां थाथोंसै आरोना गांसोफोर रज'नो हायैनि एम्फौफोर बानो हायैनि ओमफ्राय नैबेयावबो होनोसै हायावनो मानलाबाय थांसै बिजौ जानो ओमफ्राय नै बिथिंबो रज'लाबायदों आरोना नै बेयावबो होनोसै दंफाङालाय फिसासो बिराद थायदों आरोना 10टा 15टासो दं आरोना दंफाङानो नै हायाव नांथाबनायसो होना होनोसै बेयावबो जि गिदिर गिदिर जाबाय आरोना फिथाइयालाय बानलु सिब्र' ना मा होनो बानलु फिरिंगिबो होनो नै बेयाव फांसे फिसा दं हनै आं दाखालिबो एसे होनायमोन खिन्थु आं होजोबनाय जायाखैमोन आरोना नै बेफोराव होना होनोसै लाव दंफांफोराव ओमफ्राय नै मैस्थाफ्राबो रज'लाबायदों आरोना बेफोराव सारलाना होनोसै माने बेफोरबायदि होयोबा मोजां जायो आरोना दंफांफ्रा जुजाइफोर दंबा जुजाइफोर गारना होनो हागोन दाथ' जोंहा जुजाइबो गैया नालाय ओमफ्राय दंफांखौनो होबाय आरो आङो बेफोरबायदिल'सोनै लोगोफोर दासो रज'बाय थादों मैस्थाया रज'बाय बिनि गेजेराव माखासेखौ फुना होनोसै ओरैबायदि रज'दों नै दाम दामनो एसे सारलाना होनोसै आरोना बेफोर मानि दं आरो रज'लागासिनो दङ बेयावबो होलानानै होनायसै बेनो आरोना लोगोफोर नै बिथिंहायनिया देरबाय नै दिन्थिबाय थायो नोंथांमोना लाव बिजौ मा होनो जोगोनार बिजौफोरखौ नै बिराद दं आरो ओमफ्राय आङो सिङाव हाबनानै नायाखै आरोना फिथाइयालाय दंसै सिङावबो ओमफ्राय आङो नायनाय जाथाराखै नै सिङावफ्राव दं आरो आङो खानाय जाथाराखै माने गिदिरखौनो बिलाइ गिदिरखौनो बायनानै लाबोबाय थानाय जादों ओमफ्राय जानाय जायाखै आरो बेखौ लोगोफोर बेखौनो दिन्थिलायबाय आरो आंहा नै जोगोनार बिजौ दंसै नै सुमफ्राम मोनबायमोन ओमफ्राय माखासेखौ जाबाय आरोना दायो मोनहां मोनहां दंसैनो ओमफ्राय नै बिजौबो दं आरोना गोथांथार थाइबाय थादों नै फिसा फिसानो ओइथिंबो गायना लाबालाय मोनजायो आरोना लोगोफोर फिथाइफोरखौ बेयो सामब्राम आरो नै बेयावबो होबाय दे बिलाइ खानानै जानोसै बेखौ बेयावबो होबाय आरो बानलु गायनायावबो होबाय होनानै दोनजोबनोसै बरिया देरबाय थाथोंसै आरोना लोगोफोर होमब्ला बेनोमोन आरोना आंनि दिनैनि भिडिअ'आ